नावआव बिबार साजायबाय लोगोफोर। हरजोबनोसै गंगा बिमानो। जाबाय दे। ओइ, बिलांसै बिलांसै। हेल' सनाफोर, बुरा बाथौ सिबिनायजोंनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। बुरा बाथौखौ सिबिखांनानै अफाय थांगोन मादैया फोरमायलांबाय थानोसै। नै मादैया फुजायाव थांनो नै बिबार सोनोसै, दख'नाबो सोबाय, गाइखेरबो लाबाय नै एसे दा बिमा गंगायाव होनो। दानिया ओंखारलांसै। नै थफ्ला थफ्लि लाजोब्बाय मादैया, दै सोबाय, बिबार सोबाय, गाइखेर सोबाय। प्रसादखौ आं लाबाय थायासै, जि जोमबो लाजोब्बाय। नै ओंखारलांसै दानिया बिबोनांजों थांसै। बिबोनां फैदों नालाय बेजों थांसै, माखासेया थांग्रोजोब्बाय। दिन दिन थ' एम्बुबोना थांसै। बेलाय थ' आं उनाव गाखोनोसै। बाय बाय आदा। दे फरायदो गावबागाव दे। उन्दैफ्राबो एगजाम जानोसै ना ओंखायनो। बाय बाय बाय। खुसिया बैसिनाव। गाखोबाय नै बिबोनाङाबो गायथामोननाव बाहायनो मोनथिबाय? फैसिगोन। साख्रिया बेनाबो ओइ क'क्राझारावनो पस्टिं अके। जाफैफिनसिगोन। ओइ मा नै थ्रिसाया मादैनो खोन्था बैसिनावनो दादा जतिस मोननाव दे। दे थांबाय थानोसै, देखायलांसै मा मा दिनै बासानिनि दिनाव मा मा जालांबाय थायो। रायजो राजाफ्रा मा खामानि मावदों नै नायहरदो, फोरमायहरदो दे एसे गावबुरायाबो। जोङो बासानि फुजा होनो नागिरदों, बेखायनो दा लैहोर लैहोर ओंखारलायनानै जोङो दा नाव बानायनो नागिरदों। दा जोंहा बोसोरै बे फुजाखौ होयो नालाय, दा जों देग्लायबो बे फुजाखौ होनो नागिरदों आरो बेनो। बिमा श्रीमुथिनि भक्त'सारिफोर उननि आसि सलाव जांख्रिथाय होनाय बासानि हैगोन जोंहा, बिनि थाखायनो नाव बानायनो नागिरदों। मोनफैबाय लोगोफोर, नै नावानो दासिमबो हाबावाखै, बानायगासिनो दङ। औ होमबासो ग्रोब हाबगोन ना बियो। थांजोब्बाय। नैबे अफिसा जाबाय ओइ आबे। फायार इमारजेन्सि ओइ, आबै। सार्भिस। हावरिना जाबाय इलेक्ट्रिकनि कारेन्टनि अफिस दङ बिथिंजाय मोननै। बे बेखौ लांफादो, नै लांफा लांफा बै। लोगोफोर नै लामाया एसे हाग्रा हाग्रा दैयाव ओंखारलांनाय नालाय, दा दैज्लां बोथोर नालाय एसे हाग्रा हाग्रा जाबाय, मोनहैसैबो दैखौ। बाहायनो संगोन जागोनबो रायजोफोर। नै दो दख्ला गासिबो रेडि जाबाय, संग्रा खावग्राफ्रा हरैजाय फुजा जोबनानै दा बाहाय जानोसै, जाय जेरै गोसो एरै ओंखामसो संगोननो देग्लाय। साथासो हमनांलायबाय नै, बिराद सान्दुंखा, बालाबारिजों दुंखावजोब्बाय। जों बबे जायगायाव फुजा होगोन आं फोरमायनाय जायाखैना लोगोफोर। क'क्राझार जायगानिनो थारं दैयावनो जों बे बासानिखौ होगोन फुजाखौ। प्रसादाबो नै मालाय हाखांबाय, साजायबाय नै। आनारस बिमा बिसहरियाबो आनारस नांथारगौ ना बासानियावबो। दासो फैसावजोबगौ मानसिफ्रा हाला हाला। न'फ्रावबो खामानि थायो नालाय। माला बानायबाय नै बिबारनि। मा थैलाबाय नंगौ? जोंहा आरो माथो थैजानोसै गिबाय थायो। हैयाला गाजरा ना लायनाया नावा बरिया जाखाबाय नै नावा। दोनदो। गाखोनो लुबैथावथाव जाबायना। गुरुं होनदों ना बे। साजायबाय नै घरावबो न'आवबो। बेखौबो दा साजायगोन लोगोफोर नावखौबो। सान्दुंआनो गिलु बालु। दालि ओंख्रि दालि रायजोफोर नै संबाय खावबाय। Video party. बोरो नोंनि थान्दा लाबोनायालाय? थान्दाया माथो थान्दा लाबोदों? सोर खोन्थालायखो थान्दा मालाय नाव बानायग्राफोर बिहरनानैसो लाबोदोंमोन नोंसोरलाय बेहाय बहाय मोनबावनांगौ नाव बानायग्रा माबा बानायग्रासो मोनलोंदों। ओइ माबा गब्ला देलाया हरफादोंना? माबाखौ लाबोफायाखै आङो, ब्रेडखौनो लाबोग्रोबाय। बे थान्दाखौ लाबोआखै? हाबाया। आंहा थान्दा नङाबा जानाय नङाहाय। दानो नांखायाना। हो आं लोंगौमोन आरो एसे, आं बेखौनो लोंनो होननासो फैबावदोंमोन। गैया मोनसेल' क'का-क'ला। मैथा मैथा। दा दोनलायबा लाबोफानोसै आं एसे। संख्रिया बैहायसो बैहाय। बिबार साजायदों नै जोंहा माबायाव, बेखौ मा होनो? बेखौ न' इसोरनि न' नाव नोगोर नोगोर बै जाबाय नाव नौ नोगोर इसोर थाग्रानि। गोजां गोजां होदोहाय। दे मानिया। बेखौ जोब्बा नों ओरै गोलाव बे मोनसे खेब दे गोलावै खेब। ओइ रायजोफोर नाया मोनदों नामा? हा नै मालाय थारं दैयाव ना गुरनानै फैबाय। नाखौ नायथ'ला दे। जि मोजां साजायबाय नै जोंना बिमा गुरुआ, बेनो बिमा श्रीमतिया बुरिबाय बेस्रा। ओरैना जाबाय नाव, ओरैना जाबाय नौ नोगोर देब देबिफोर थाग्रा। ना रासिया ना मोनहैलायबाय मालाय हनै। नै दिनै हमो नामा नोङो? नै ओरै बावजोब्बाय नै फारि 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 बिमा गंगा बासानियाव गासैनोबो। बिमा गुरुआ नै स्थानाव जिरायबाय। दाना जोङो थाखा जरा जरा होनोसै। अम इसोर आइ बिमा गंगानि नामै। आया इसोर भगवान ओम इसोर। दे बाजैया आंनि बाजै खोथा फुनजानोसै। एना एनि गैया बाव। दाना जिरायनोसै नै बयबो फुजायाव जिरायजोब्बाय। हांसोबो हगारो जोंहा बिमा गंगानि नामाव, हांसो जरा फारौ जरा। जिरायजोब्बाय बयबो। थारुं बोरायाव खाफाल दाखुरा खाफाल दाखुरि ना ससे मानसि ससे सबाय जानानै थादोंबाबो नाहर। फुजा होनायाव गोथै गोथां फैनायखौ बिमा गुरुआ आलादा प्रसाद हैनो थिनदों बायह्रायाव। फैदेरग्राफोर थायोना। हांसो फारौ आथिं खर' नेवसिनानै सोहैद' नेवसिग्राया नेवसिबाय थागोन। सानाय सुनाय बिस बेदेना बोसोरनि बिमा गंगायाव हांसोजोंबो फारौजोंबो नेवसिनानै देहानि सानाय सुनायखौ बेजोंनो हगारहरो। फुजाया जोब्बाय जोंना नै एबार नं नगरखौ बिमा गंगायाव बासानि हरनोसै। बैयाव जर दंना नुवाखै? नुवाखै जों बोरै नुनो? फैदों जोंहा नै जोंनि बासानि फुजायाव आबौ फैदों। आबौ बोराय गान रोजाबलांदो दे आबौ। बायदेंलाय सिदेंलाय मोसालांदो दे एसे मोसादो आबौ बायदेंलाय सिदेंलाय जों नायनोसै मोसानायखौ। मोसादो दे मोसादो दे दाना प्रसादखौ। न' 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 भिडिअ खालामदों। जालायबाय। खावसे फैसा। फैसाबो जलंगानाल' थांगोनलै। थांबाय थांबाय थांफाबाय। गेजेरावसो नांगौमोन नामा? साजायजोब्बाय गासिबो हरजोबनोसै गंगा बिमानो। जाबाय दे। नौ नोगोराव सोनोसै नै बिरबावनोसैसोमोन जोंना फारौआ। सोदो दे फारौ सोनायखौ। नुवाखै गैला। बारा ट्रेनिंआनो जायाखै। बिसिना ट्रेनिं जाला नालाय बिदियाव ट्रेनिं नङा। सोनोसै नै हांसोखौ सोबाय। दे साबै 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 साबै। नावआव हांसोखौ थिखांबाय नौ नोगोराव। जय आइ बिमा गंगानि जय। ओइ गाइखेरा गाइखेरा मा गाइखेरा लाबो आब' लाबो फै। जय बिमा गंगानि बासानिनि जय। जय आइ बिमा गंगानि जावलांदो आलो गोजोनै। नौ नोगोरजों नावजोंखौ बासानि हरखांनानै बयबो गाव गावनि देहा सोलेरखौ गासिबो मैला मैलि। स्रां लांजोबथोंसै होननानै गंगा बिमायाव जाजोबनानै गिदिरा उन्दैखौ, उन्दैया गिदिरखौ गावजों गाव सनमान लालायबाय। बिमा गुरुआ नै आंबो खुलुमनोसै। अ इसोर बुरिबाय बेस्रा। ए जोंहा उनावथ' भाया राननो हागौ बेहा। दे मादै। प्रसाद प्रसाद होनदोब्रा, प्रसाद रानग्राया। खिजुरि खिजुरि। ओंखाम राननायनि आराम्भ जालायबाय जोंहा। होस्लायनो हमजाया, गोबौनो लाजाया। ओरै खावसे ओरै खावसे। दाबो नङा, सिंसो गोबौनो दाब दाब लाजाया। जाबाय दे, होद'। जाबाय दे। आयै अन्थाव बाथौ दालि बयल दोनबावलायदों आङो। आं बेसेबां होनलांदों, ओमफ्राय गियानां गैबावा जाग्राया। आं मोनथियाखैबा। फैगोनसो आं। नों लायना होफैदो। होआलासिनो आं बोखांदे होननानै। आंहा रुनायसो जादों नालाय लोगोफोर। आंना नै रुजोबनायसो गासिबो, मैथा बाथोन, दालि जहल, बेजोंनो जि गोथाव जानोसै। लोगोफोर, आंनि भिडिअआबो एसेनोसै दे। जाखांनानै जों बयबो न'आव थांलायलायसै। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे लोगोफोर।